20 मिसाइल छोड़े इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। और हैरानगी की बात यह कि अभी इंडिया ने किसी फौजी तंसीबात को निशाना नहीं बनाया। अभी इंडिया ने हमारे किसी छोमनी के ऊपर, कैंट के ऊपर या किसी ऐसी हसास जगह के ऊपर अटैक नहीं किया। पर्टेल न्यूज़ा बेबादि पॉलिटिकल इश्यू लानानै पर्सनल अटैक खालामनो नाङा। बहुत मुगैथाव। बे बड'लेण्ड बुब्लि नङा, बे UPPL बुब्लिसो। हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ, नङा होमबा? जोंहा माखासे मा होनगोन, जुद्धआथ' जागासिनो होननानै बुंनांसिगोन दिनैनि दिनाव, नङा होमब्ला? दा बेनि गेजेराव सासे पाकिस्ताननि सासे मा होनगोन मानसिया फैनानै माने बुंदों आरोखि, इन्डियाननि बेसेबांखिनि मिसाइल गावदों बे गासिबो टारगेट खालामदों, गासिबो फेलें जायाखै, गासिबो माने नांगौ बा बबे जायगायाव गोलैनांगौ बे जायगायावनो गोलैखादों होननानै बुंदों आरोखि। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बिनि सिगां जोंहा जन कार्जिया बड'लेण्ड बुब्लिखौ बुंदों जाहैबाय निमाहा बिनांगौ होननानै। मानि थाखाय निमाहा बिनांगौ दा बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो, बा बड'लेण्ड बुब्लिया मा गोरोन्थि मावदोंमोन, मा दाय मावदोंमोन, माने बेखौहाय जोंहा जन कार्जि ब्रादारा बुंदों आरोखि। नोंथांमोना स्क्रिनाव नुखाबाय जानांगौ, नङा होमबा? मोनसे निउज पर्टेल, बे जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि। बियो दिनै मोनसे एकदम माने एक्सेप्ट खालामथावै मोनसे भिडिअ मोनसे माबा होदोंमोन, बियो स्टेटास आपडेट होदों, पस्ट होदों बियो। बे जाहैबाय जोंनि मानगोनां BPFनि जिहेतु जोंनि प्रेसिडेन्ट, जोंनि हाग्रामा महिलारि सार, बिनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे पस्ट होदों जे मा बुंनो आरो, आंनि खुगाजों मा बुंबावनो, रायजो राजाफ्रा नुखाबाय। स' आं मोनसे बुस्थुखौल' बुंगोन, मोनसे पर्टेल निउसआ बेबादि मोनसे एक्सेप्ट खालामथावै आरो मुगैथाव आरो वान साइडेड बेबायदि निउस लाबोनाया बहुत मुगैथाव। सासे 17 इयार्स जोंनि बर' हारिखौ सासन खालामबोनाय, बेंबोनाय, गाबथाबोनाय सासे लिडारखौ बेबायदि पर्टेल निउसआ बेबायदि पलिटिकेल इश्यू लानानै पार्सनेल एटाक खालामनो नाङा। बहुत मुगैथाव। बे बड'लेण्ड बुब्लि नङा, बे UPPL बुब्लिसो बुंनो थाङोब्ला। मानो वान साइडेड, मानो निउस होदों बियो? मा खोथाखौ लानानै पार्सनेल एटाक खालामदों? थिग आसे दे, बेमारानो जाबायलायनो, अन्थायानो जाबायलायनो। सासे देहाया सोरनाबा मोजां नङा, सोरबा लिडारनि मोजां नङा, सोरबा बेमार जादों, सोरबा लोमजादों, बेखौ लानानै बेबादि पार्सनेल एटाक मानो पस्ट होनांगौ बियो? मानो पस्ट होनांगौ? आरो आं नै दासो एसे सिगां मोनसे आङो भइस रेकर्डिं खोनाबावदों। बेवहाय बुंहरदों बड'लेण्ड बुब्लिनि MD ना सोर आं मिथिया, सोर राकेश ना टुकेश आं मिथिया, सिनाया आङो। बियो बुंदों कपि पेस्ट खालामनायावसो आपल'ड जाफ्लांदोंनो। थिग आसे, कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदों। कपि पेस्ट खालामनायाव आपल'ड जाफ्लांदोंबा मानो गोजौआव केपसना मानो थाखो? केपसना मानो लिरनानै होदेरबावखो केपसनखौ गोजौआव? ओरैनो फट'आल' आपल'ड जाफ्लांदोंबा बेलेग खोथामोन, गोजौआव मानो केपसन लिरनाय थाखो? नोंसोर गोसो जानानै आपल'ड खालामाखैबा मानो गोजौआव केपसना थाखो? नोंसिनि आखाइजों बुवाखैबा माबे ओरैनो केपसन फैदों नामा बियो? बेबादि निउसखौ रावबो नायनो नाङा, रिपर्ट मारिना हो। बहुत लाजिथाव, बहुत मुगैथाव बेबायदि पस्ट दा खालाम थैबाबो। दिनै जोङो सासे लिडार होननानै जों प्रमद बर' सारखौबो जों माबा होयो, भेलु होयो, जों सन्मान होयो। पलिटिकेल इश्यू लानानै माखासे बुस्थुखौ बुंनाया आलदा खोथा। मानसिनि बेमार जानाय, मानसिनि लोमजानायखौबो लानानै मानो पार्सनेल एटाक खालामनांगौ? आरो बेबो पर्टेल निउससो। पर्टेल निउसआ मानि थाखाय बादि पार्सनेल एटाक खालामनो मोनखो? बेबादि वान साइडेड निउस दाहो, बिदि दा खालाम। लाजिथाव, मुगैथाव बे बड'लेण्ड बुब्लि निउसआ। लाजिनो सोलों, सोर एडिटर, सोर MD, लाजिनो सोलों। बेबादि पार्सनेल मोनसे माबाखौ पस्ट दाहो। लासिंसिंनो रायजोफ्रा मा सानो? सासे 17 इयार्स सासन खालामबोनाय, दिनै बेसेबां आन्दलन खालामबोदों, दिनै बर' हारिखौ गाबथाना दोनदों, मा हिसाबै बेबादि लिरनो हाखो? सासे लोमजादों, थिगासे लोमजाबायानो,
लोमजाबाबो बेबादि पस्ट होयो नामा? खमसे खम आर'ज गाबनांगौसो मोजां जाथों थाबैनो। लास्ट सिं निउस बे बड'लेण्ड बुब्लिया। नोंसोर मा सानो रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय। थेंक इउ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जन कार्जिया मा बुंदों नङा होमबा बड'लेण्ड बुब्लिखौ बा बड'लेण्ड बुब्लि सालायगिरिखौहाय। दा जोंहा मेन टपिकआव फैदों नङा होमबा। मेन टपिकआ जाहैबाय जोंहा सासे पाकिस्ताननि मानसि नङा होमबा। बिथाङा बुंदों जाहैबाय गावसिनि जि जायगायाव इण्डियाना बमा गावहैदोंमोन थांनानै मिसाइल खोख्लैहैदोंमोन बेयो माने नांगौ बायदि जायगायावनो गोलैदों, मोनसेबो मिस्टेक जायाखै आरो गावसिनि माबा पाकिस्ताननि माबाखौबो बुंदों आरोखि मानो होबथानो हायाखै होननानै। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौहाय बिथाङा बुंनायखौ गोबां नुखाबाय जानांगौ, गोबां नुवाखैबो जानांगौ। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायदो। कल रात इंडिया ने पाकिस्तान के ऊपर 24 मिसाइल हमले किए और हैरानगी की बात यह है कि तकरीबन सारे मिसाइल अपने टारगेट के ऊपर जाके लगे। इंडिया ने जो टारगेट सेट किया हुआ था, इंडिया ने वो टारगेट अचीव किया। और इससे बढ़ के हैरानगी की बात यह है कि पाकिस्तान का दिफाई निजाम, हमारा डिफेंस सिस्टम एक भी मिसाइल को इंटरसेप्ट नहीं कर सकता, एक भी मिसाइल को हम रोक नहीं सकते। सारे हमले हम रोकने में नाकाम रहे। एग्जैक्ट जो इंडिया ने टारगेट अचीव करना था वो अचीव किया है। वो जो कहते हैं ना कि इंडिया ने घुस के मारना था, इंडिया ने वाकई घुस के मारा और हम उसके मिसाइलों को रोक नहीं सके। ये हकीकत है। अब इसको आप ये मत कहें कि जी आप इंडिया की तारीफ कर रहे हैं, ये कर रहे हैं, वो कर रहे हैं। भाई जो हकीकत है वो हकीकत है। आप सुनते आ रहे हैं कि ईरान 200 मिसाइल फायर करता है, 400 मिसाइल फायर करता है, 1000 मिसाइल फायर करता है और इसराइल के अंदर जाके एक आदि गिरता है, बाकी सारे के सारे इसराइल इंटरसेप्ट कर लेता है। ऐसा मजबूत दिफाई निजाम है इसराइल का। लेकिन हमारे पास देख लो 24 मिसाइल छोड़े हैं इंडिया ने और एक भी नहीं हम रोक सके। और हैरानगी की बात यह कि अभी इंडिया ने किसी फौजी तंसीबात को निशाना नहीं बनाया। अभी इंडिया ने हमारे किसी छोमनी के ऊपर, कैंट के ऊपर या किसी ऐसी हसास जगह के ऊपर अटैक नहीं किया। यही 24 के 24 मिसाइल अगर हमारे किसी हसास जगह के ऊपर टारगेट किए जाते तो अब तक तो प्रोग्राम बढ़ चुका होना था। यही अगर GHQ के ऊपर फेंका गया होता तो प्रोग्राम बढ़ चुका होता। या यही किसी और हसास जगह के ऊपर मिसाइल गिराए जाते तो किसने रोकने थे? हम तो रोक ही नहीं सके भाई, एक भी मिसाइल नहीं हम रोक सके। दूसरी अफवाहें ये फैलाई जा रही थी सारी रात को, पाकिस्तानी मीडिया लगा हुआ था, सोशल मीडिया के ऊपर तमाम झूठ पॉलिसी लगे हुए थे, वो पाकिस्तान ने इंडिया के जहाज गिरा दिए हैं। वो सारी पिक्चर्स मैंने देखी, कोई 8 महीने पुरानी है, कोई 3 साल पुरानी है। हमने इंडिया का वो जनरल हेडक्वार्टर गिरा दिया, पता नहीं क्या गिरा दिया। वो मैंने सर्च किया, वो भी फेक न्यूज फैलाई हुई है। कोई ऐसी न्यूज नहीं है। एक न्यूज जो है वो सही चल रही है कि कश्मीर के अंदर 2 तैयारे गिरे हैं। वो अब किसके गिरे हैं अभी तक कंफर्म नहीं हुआ। पाकिस्तान के गिरे हैं, इंडिया के गिरे हैं, अभी तक कोई कंफर्म नहीं है। ज्यादातर लोग यही कह रहे हैं कि वो इंडिया के तैयारे गिरे हैं। कौन सा तैयारा अभी तक कोई कंफर्मेशन न्यूज नहीं है। लेकिन अगर ये मान भी लिया जाए कि इंडिया के 2 तैयारे आपने कश्मीर के अंदर गिरा दिए हैं तो भाई बहुत अच्छी बात है। आपकी डिफेंस को, आपकी एयरफोर्स को सैल्यूट है, सलाम है कि एटलीस्ट आपने उनके तैयारे तो रोक लिए हैं जो हमारी तरफ आ रहे थे। चलो ये तो आपने रोक लिए। आप मुझे बताएं कि वो जो 24 मिसाइल दाग दिया इंडिया ने आपके मुल्क के अंदर, उसका जवाब किसने देना? आप एक मिसाइल भी जवाबन नहीं चला सके। एक मिसाइल ही चला देते यार। वो गोरी, वो शहीन, वो अब्दाली, वो शबरात पे चलाने हैं या वो कयामत पे चलाने हैं जाके, या वो कब्र में साथ लेके जाने हैं अपने। आए रोज मिसाइल धमाके कर रहे होते हो, हमले कर रहे होते हो, आप टारगेट अचीव कर रहे होते हो, वो दायरे लगा के जनाब हमने ये मिसाइल जो है वो एक्सपेरिमेंट कर लिया, ये तजर्बा कर लिया। ये चलाने कब है? अगले आपके घर में आके आपको ठोक के चले गए हैं और आपकी हिम्मत नहीं हो पाई कि आप एक मिसाइल भी चला सको। क्या वजह है? क्या इंडिया के पास उसका दिफाई निजाम बड़ा मजबूत है? आपको डर है कि वो आपके सारे मिसाइल इंटरसेप्ट कर लेगा, वो रोक लेगा? या फिर आपको डर है कि अगर आप एक मिसाइल चलाएंगे तो इंडिया 6 और चला देगा? किस चीज का डर है? क्यों नहीं चला पा रहे?